फामेसो माथो बहा थांनायमोन? ओइ मादैमोनाव थांदोंमोन आङो। ओमफ्राय आखायावलाय मानोथो मना लाबाय? मादैमोनाव मैगं हैदोंमोन आङो। नोंहालाय बबेनिफ्राय? आं रुमनिफ्रायनो न'आव दिनैसो फैदों। दे होनबा थांनोसै आंहा। दे। आंखौ मानो एसेबां लाजियो नोंखानि? आंदि नोंखौ सिरि सिरि मोजां मोनखोमायो, नाथाय नोंसो मा सानो? जौस्रां देस्रां थारैनो मदं संगिला, थारैनो नों आंनि जामारनाय मोनबो। उदां आगै, नों गुबुन जाथिनि सेंग्राफोरजों मानो लोगो जादों? नोंहा बर' लोगोफोर गैया नामा? नों जाम्बि जाम्बारबाय आलांगिनो। आंनि बुंनाय रावावबो ओंथि दं आगै, एसे बुजिना नायनो नाजा। वाह नों खन्थाइगिरिसो जाबाय जाम्बि। नों मा मिथिनो, कलेज फरायबा गोबां मानसि आरो गोबां हारिनि मानसिफोर लोगो मोनो, बेफोरजों गोरोबनानै थानांगौ गोनां जायो आरो गुबुननि रावखौबो सोलोंनांगौ जायो, नङाब्ला आदुरिसो बुंजागोन नोङो। बिदि होननानै गावनि राव हारिमु आसार खान्थिफोरखौ दाबाव आगै। गावनिया गावनिखा, गावनि हारिनि मानसिफोरखौबो लोगो खालामनानै ला। है जाम्बि, आंखौ दा फोरों, आंहा बुजिजोबखायो गासिखौबो। आरो नोंथ' दहाय आंखौ लासिं सिंसो खालामथारदों। लोगोफोर न' संनायखौनो खोन्थानो रोङाखै, आंखौसो लासिं सिं खालामथारदों। बारी येतोय नेकी? ওডাঙৰ গৰুটো কোনখিনিত আছে? এইটো কলে দিব জানে কি হল? আমি জানে বলো बिदिनो जा नों बर' सिख्ला गल गथ'नो। नों मिथिखायोना आंखौ हारसा रोङा होननानै। सिरि था नों, न' सिंनि एम्बु सिथ्रआलाय मा मिथिनो। लासिं सिं बिब' होननानै लानोबो बोरैबासो मोनबाय आं। गुबुन जाथिनि मानसि फैब्ला न' सिङाव हाबनानै थाग्रा। सोर लागोन नोंखौलाय, आवलुरि हिनजावखौलाय? लांलागि दालां, नांगौबा आं हाबाखौनो जाया। नै नों हिनजाव, देनां आफाया थैब्ला फंबाया नोंखौ देनां फिसिगोन। आंहा सोलोंथाइ गैयाब्लाबो आंनि साननायाव नों गावखौनो बुजिनो नाजा एसे। गुबुना जोंनि आइजोफोरनि सायाव बेसेबां अयथासारि खालामगासिनो, बेनिखायनो गावनिखौ फोथाय, गुबुनखौ दा फोथाय, नङाब्ला सानसे गाब्रगोनबो, बेखौ हले गोसोआव लाखा। बेफोर गावनि सायावसो। जेखियानो जाया मानो, आं उन्दुनोसै। फामे माजों जानो नागिरदों? माबाहाय मैथाजों जानो नागिरदों। हा नोंहालाय बहाथो होलांनो नागिरदों मोसौखौलाय? खानो जायगा गैयिलाय फोथाराव गुमनो लाबोदों आं। दे मोजाङानो। ओमफ्राय फामे नोंना मोजां ना खबरफोरा? आंनालाय बिदिनोखासै, मोजाङालाय, नोंनालाय? आंनियाबो मोजाङानो। ओमफ्राय फामे आं फंसे खोथा बुंनि। मा खोथा? दे बुं। फामे नों आंखौ लाजिसो गारो नामाथाय? मानो लाजिया जानो, नोंसोर बादि गोरोंखौ आं बायदि जाम्बियालाय। मानो लाजिनांगौ? नोंबोथ' मानसि, आंबोथ' मानसिसो। लाजियो आं, थेवबो। बिदि दाबुं फामे, नोंनाव सोलोंथाइनि गुन गैयाब्लाबो नों सासेया जेरावबो आखा फाखा आइजो। आथिखालाव जेसेनो सोलोंथाइनि बिदैखौ सोबदों, एसेनो आवदासारि गुन गैयै जानांसिगोन। बिदि जास्लायस्लाय नों बायदि जानायानो मोजां फामे। नों बांद्राय बुंलायबाय खोमा, लाजिलायलांबायसो। नंगौखौसो बुंदों आं फामे। आं थांनोसै। दानो थांसै? फामेया आंखौ दुखुसो मोनबाय नामालै? आंनाबो अभार नालाय बुंनायफ्रानो।
नै आब' मैनाथि आब'निफ्राय नोंनिसिम खोथा दंमोन। ए मा खोथा? हनै नोंनानावनो खोन्थाजोबखाबायमोन आं सोंना लादो इनावनो। माथो लाखुमाला लाखुमारि बालदि खोन्थाखादो थाल्ला थुल्लानो। दे आङो थब्लं बुंगारसै। दे बुंदो। नै जोंहा आगै फामेखौ मोनबा आब' मैनाथिनो बिहामजो नांगौ। फरायनो लिरनो गोसोआनो जालिया माथो। उफ फामे नोंखौल' गोसोखांबाय थासै आं। है जालियालै दिनै उन्दुनोसै आं। फामे नों जानबायानो जाया मानो नों आंनिनोखा। माब्रै बोरै खालदे खबरफ्रा? दङलै सानजोबदोंसै मानो खालामो। नै आब' दाख्लै जों सावरायनाया बेखौसो माबोरै जाखो खबर लानो फैदों। ए बेखौसो आगै नों गुमैजोंबो रायलायखादोंमोन आङो। ए बै दाख्लै नों खोन्थानाया? नोंसोर जे सानैबो जाथोंसै। मा जाखो आगै मा जाखो एफा गादावरा गाबसोलाबायनो? दङ दंनायालाय आइया। आब' औ। मैया उदां फरिखानि थांनाया बेथ' मैया हारसा सेंग्राफोरजोंसो माबा फरिखाहैनो थांनाया दोनखारलांनायाव एबसुफोरजों हमजाना दा मा? अफिसावसो मा दङ। खोनानो मोनखो? आयै मा जाखाय मा जाखो? आं बुंखादोंमोन ना आयै आं बुंखादोंमोन ना आयै। मा जाखाय फानले मानखा? नोंसिनिफ्राय उदाङा औ उदाङा फरिखासो हैनो थांदों। हारसा हौवाजों खारफालांनानै दा एबसुफोरजों ज' हमजाना दङ। बिमा बिफा नांगौ होनना लिंहरदों। ए गसाय आं मा खोनानो मोननांगौ खोनानो मोनखो? होद आयं माथो गाबबायसोलै। होद जालालै नोंसोरसो। ए आयं जिखुनु थाब थांलायबानो जाबाय थाब लेंहरथारदों।